যতনানো খুলুমবাইকা মিয়া 23 তারিখ অক্টোবর 2025 সাল মারিব ত্রিপুরা সিভিল সোসাইটি বাই কবকজাক বন যে লোকরক ফাইয়ে জবাব দফা হানি বাগৈ নখরৈ জবাব ফাইকা আর পয়লা নম্বর খাকা হামতে হামজাগমা ইয়াফার তামনি হিংকাকাই মিয়ানি আহাই সাকসেসফুল বন তিনি দফানি বাগৈ মকাইছা লাইবুমা মুই তঙ্গানো তামনি হিংবা ত্রিপুরা হাস্তেও সিভিল সোসাইটি বাই কবকজাক অন্তি বন তাবুনো পয়লা এবং মোসে সাকসেসফুল উংখা হেনে আং খাখলাयो आं खरबसा सिविल सोसाइटी नि उंगै आं सानानै नायो सारा त्रिपुराओ सिविल सोसाइटी नि कबंगा बाय जेबाबे खाय थायो लोकुरो अबन्न सक्सेसफुल खालायनानै बागै पिकेटिं खालाया एवं सातुं गोब्राब हियावै आसुबै सिरिगलायगा चिनि मानथाय मारिनाय जोंनि बांलादेशी गो बेक पोस्ट बेक नि जे स्लोगान किसालायगा इना लाइन पारमिट मारिनाय हिंसाका रोमानि स्क्रिप्ट न कक बरक बाय सिनानि मा बसिनाय मा साकलायनाय हिनि जे साका आं बरक जत्न न खाका हाम दावायसे दिखायो तबे कायसा ब्लाइखाय खारनाय माने क मिया जखन पास्ता लाई थांका चिनि पिकेटिं किसु जागावखाय जों रसाय नाका सालहा बायनाय अ जराव न अमुलपुनि शान्ति बाजाराव कायसा ब्लाइखाय दुखजनक घटना गथिका आरो किसु बरक थांलायै आरो जे घटना गथिका दा आरो जे संघर्ष मायखा म ब्लाइखेन खारनाय माने क एवं अ घटना ब्लाइखेन सेलेमन चिन्जा घटना आं अमनो ब्लाइखेन जाजाग्लिया ताइ खाफुरजाग्लिया तानि हिनबा अ घटना परिकल्पना दा खालायै अन्ति खालायजाखा अब जों साइमेया अब तदन्त खायना नुथु मिया हर आं DGP बाय कक सालाय आरो नियन्त्रण खालायना बाय बाय कक वाइ कक सालायका एवं लोकेल सिनि बरर बाय कक सालायका एवं हरनयतेन पर आरो नियन्त्रण खायका एका अम ब्लैकेट दुखजनक घटना आरो किसु आकाशनान थांति निव आरो नुकजाका जे भिडिओ अभिजित मजुमदार बसागो दुखुमांखा ताइ खरबसे SDP समुद्र दा बर्मा बो सागो दुखुमांखा ताइ इंजिनियर अनिमेश साहा बो ब्लाइके सागो दुखुमांखा ताइ किसु बरक आयन दिगो ताइ खाचा बुखागो जमुखा अजित देबवर्मा दो याकुंगो इंजु तुंखा ब्लाइके दुखुमांखा बताव पलाय हॉस्पिटल दंगो ताइ केसा नव कुमार देबवर्मा बो आरो इंजु तुंखा बुजाखा माथायै तापरका कासामिया देबवर्मा बरो अब बिनि डाकनाम एका बिनि आसल मुंखा ताब साइमेयाको ताइ केसा दरियान देबवर्मा बो माथे बुजाक माने ताइ गोबां बरक तिरो नांजाक दंगो होनना जों खबर मोनखा आं दिनै थायो थानानै नायमाने दा फुङाव DGP बेकक सामानि बसाका सिचुएशन दाबो नर्माल फायसुयाको आपनि दिनै सासा खुल खायदि खानाव थांखाखाय जानाय हिने सामानि बागै दिनै आं कमलपुरनि शान्ति बाजार आमजायाव थानानै दंमाने अब दिनै खुल खायदिका खानारबो जों थानानै आरो जायदबनाय दा कायसा पकंखा गोबांमा आरो मिडिया रग मिया साका जे जों बाय फुटानि बागै जे आगरतला सहर तीनटा नि बिसिङाव जोंनि तीनटा लाइके किसा तीनटा 15 व जों जिनि पिकेटिं न उठौगरिखा गोबांमा खरकसा MP तै गोबांमा MLA तै गोबांमा जारा वान्टि दफानि सिभिल सोसाइटि रबर कायसा पयमुनारका जे बाइ फुटा दंगो नर किसा तिनि अमनो किसा कन्सिडार खायजाखाय आगरतलाव एका ब्लाइके जों खाफुरनाय हिंसामानि बागै जों जत किसुनो वान सुमानि बिसिं तै खायै जों अबनो मिया तीनटा बिसिङा आगरतलानि जे चिनि पिकेटिं जों रसाका किन्तु चिनि बन्नो जों रसायनाया किन्तु किसु ससियेल मिडिया बा किसु निउज पेपार जोंनि बन रसा जाखा अमते हिने आबै खायदो किसु बरक ससियल मिडिया साव दाबि मायनो बन उठका अतिर गोबांमा कायचिन आगिनि न साकलाय जाक जों 24 घन्टानि बन कायचिन तो कुनु जागा बन ब रसाया कुनु जागा ओमफ्राय सुदु पिकेटिं कायसा फेस्टिवल वानजि द फारंनि बागै बनि रिक्वेस्ट नि बागै आबना सिमसे तिसलागो आं खाखलायो चिनि बुबा गराबे बांनिया कक सालायका के बुबा गराबो सागा पीसफुल जे चिनि मुभमेन्ट अमन ब खाफुर जाका ते गोबांमा सिभिल सोसाइटि नि बरबै ब कक सालायका बरबो के जतना खाफुर जाबैका जारा चिनि मियानि जबाव आहा दफानि बागै चिनि मानथायनि बागै एवं चिनि तिब्रसे एकर्डनि इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै एवं बांलादेश नि बरक हाबै चिनि हा सेगि तंफायनाय चिनि मानथाय सेगि तंफायनाय केन्द्र सरकारनि मिनिस्टार अफ होम एफेयार्स नि जे नोटिफिकेशन तै बंना नायतुगै तिख्लाय बं हावा रहनानि बागै जे जबाव फायका
borno taisa ahai nahai ani khakaham te hamjang ya pare te khulma ya pare ani kok musri nom sutun tawaisa norbai ahai nahai malai pene jotona kaham kereng prongti hambai khulma